हेलौ सबिन ब्रह्म हाय हेलौ ओंखाम जाखांबाय नामा? बोरै खबरा आंनो लायबआव फैनायनि थाखाय साबायखर। मा ओंख्रि जाखो? दालिया सानफ्रोम थाखायो ओमफ्राय पनिर फ्राय गाजर फ्राय बिट फ्राय आलु फ्राय बिदि आरो फ्राय गोजा होनलाय। ओमफ्राय नोंस्रालाय माजों जाखो मा ओंख्रिजों? गोमजोर मा खबरलै? निउस नायनानै दासो आङो लाइभ फैनो र' दसे ओरैनानै फैदों। उन्दुनो ओंखारबाय दसेल'। मोजां मावदों नों लाइभ मोजां मावदों नों लाइभ फैनायखौ मोजां मोनदों नों लाइभ फैनायखौ ए नंगौ नामा? मोजां मोनदोंबालाय थेंकिउ। ओमफ्राय मार्जिना इस्लारि हाय मा दिसथाब खालामो आरो नोंलाय मार्जिनायालाय? ब्लक खालामजोबगोन र' सब। सबिन ब्रह्म मोजां दे। आंथ' नाजों टमेट' मोजां मोनजायानो टेस्टियानो जानो होननानै लाबो आं। मार्जिना इस्लारि मा बुंखोलै मा जायो आइ लाभ इउ होननायालाय? बेसेबा उन्दुनो ओंखारदों ओमफ्राय ओरैनो दसे फैनोसै ओरैनानै फैलाबायदों। तिन घन्टा सारि घन्टासो नायखाबाय निउसखौ नाय हानानै नङाबाथ' गोमजोरालाय मा खालामदो? मेडिकेलाव दासो थांना फैदों आं। मानो थांदों मेडिकेलावलाय? गैया बुजा नार्जारि हाय हेलौ माबोरै खबर? सबिना थांबाय नामा माथो स्रि जालायखो? गोमजोरा मानो मेडिकेलाव थांनायलै? नामखौनो सोलाय बायदिसो मोनदों माबा बेलेग होनलायला। हेलौ उन्दुवाखै आं लाइभसो फैदों। नोंलाय बहा नुनो आनसारसो खालामना लाफिनदोंबालाय। थोद दे फैनोबालाय फै आरो। चेनेलालाय मोनसेल'सोखा माथो आरो मा? अ लाइभ होदों आं दिनैथ' कमेन्ट नायनि आं कमेन्ट हरबाय दं मानसिफ्रा। दे नुगोन दे नुगोन थांबानो नुगोन दानना हर। बि ए सि बि टि सि बि टि आर मोनबाय बाव गोजोननाय गैयै आंबो गोजोननाय गैयालै बिटिआर मोनबाबो बि ए सि मोनबाबो बि टि सि मोनबाबो बि ए सि टाइमावबोथ' जेनेबा बि ए सि टाइमाव आङो जोनोम जादोंना जायाखैमोनबा जादोंमोन जानो हागौ खिन्थु मिथिस्लाबामोन खोमा ओमफ्राय बि टि सि खौथ' मोनखाबोदों नङा होमबा ओमफ्राय बिटिआर खौथ' दा मोनबाय नङा होमबा
आंबो गोजोनाखै आरो आंबो गोजोननाय नङा सबिन नोंथां। बेनिफ्राय गोमजोर बर' आइया गोग्लैना आथिङा बुदों। मानो गोग्लैलायखो मा जानायनि? दालांनिफ्राय दालां गोबाय बायथिंलाय मानो थांनो दालांथिंलाय मानो थांगोन आं दालां गंसेखौ फाहामना लानो हाया। मा सना कल हर मानो कल हरबाय थानो नोंलाय खामानि गैया दामानि गैयानो इम्परटेन्ट खोथा नङा गारानो आं मोजां मोना दै इदिखौ। आं न'आव बेखार उदां उदां गिदिं गिदिं जाग्रा मानसिबा एनिटाइम बिजि थानो हागौमोन एनिटाइम जायखौबो कल खालामनो हागौमोन। मिथिखायोआनो आं मा मावो थेवबाबो आंखौ इसेबां दिस्टार्ब खालामो। बुजिनांगौब्रा नोंबोथ' सासे बुजिनाय मानसि ना। मनेटेस जाबाय आगै अ आब'निया जाबाय नामा आंनिया जायाखै। आब'निया जाबाय दे जाबाय दे बा कंग्रेसुलेसन दै माबा मा होनो पार्टि जाहोनांगोन आब' फुजा आब' पार्टि जाहोनांगोन। आंनिया जायाखै वाटस टाइम नांबावगौ। दे गाज्रि मोनना आं बुंनायखौ आं एसेबां बेस्थ' रागा जोङो आरो बे गंसे मबाइला अफिसनिफ्राय माबा खालामबाय थायोना कल हरबाय थायोना बेयाव बिजि थानो हाखाया आंसो मिथिगोना माबायदि परिस्थिथियाव दङ। फुजा नार्जारि जायाखै आगै नोंनिखौसो होनदों अ जायाखै आब' माबा वाच टाइम नांबावगौ। बैसागहालागै जाहैगोन ना जाहैया आजोला सिब'आनो फैदो हेल' आगै हाय आं लाइभआव दिनैसो फन हरनायखायसो बा बेबायदि खायो नाथुर ना जायै जायै। एम आसाम फंबाय माथो आब'नो फंबाय है फुङाखै अइदानो गैया आवगाय 40मोन ओमफ्राय कार्बि आंलं थांना 41 जादों ओमफ्राय नैबेयाव फैनायाव माबा जादों 42 जादों एसे एसे जासो बारायहांदों ओमफ्राय बे साननैसो आं ओंखाम जानाय जादों खर' साब जानाय जादों ओमफ्राय खर'आव गिदिं थायो आरो ओंखाम जायैखायसो जादोंना मायबा मिथिया ओमफ्राय खमायलांसिनसै खोमा दहाय अफिसारा फन हरना बुंदो एबार थांनायाव जुदि हाइखौ खम नुयोबा बुजानांदों ओंखाम जायाखैमोन हारसिं थाबा जाखायाबोना आङो। फुजा नार्जारि फुंहोनो नाङा आगै आंबो गियो ओंखायनो आं बारा जाया ओंखामखौ एसे एसेल' जायो आङो फुंजानो मार गिखायो आङो। ओरैनो बर' मानसिखौ सबिन ब्रह्म मा ओंख्रि होनदोंमोन बेनिफ्राय फ्राय उन्दुनायाबो लिमिट गैयाना समनि नेबाय थानो गोनां जायो माने बोरैबा मोनो आरोना आंनो कमेन्ट हरदों दे मासे दासो सफैखांदों इफोर नाजाबि खालि मबाइल लागत जायो थायो आया मबाइलजोंसो ओइ सारि सिस्टार न डिस्टार्ब सारि ना सरि होनदों आरो ना लिरनो रोङामोननो दिनै बोरै लिरनो हाखो बेटा मानसिया एसेबां थगायनांगौनि गोनांथि गैया थगायनाया गावखौनो जाफ्लाबो मालाबा बेनिखायनो थगायग्रा मानसिखौ आंनि ब्रेकेटावबो दोना होननानै आं दाखालि बुंखांबाय लाइभआव
सोमदोन बसुमतारी हेलौ मारै खबर हाय खुलुमबाय दै सोमदोन खबर आरैनोसै मालाय गावहाथ' आजिखालि खबर लाला मालाय गोरों गोरों बिए पास एम ए पास मानसिथ' जोंबायदि फरायै मानसिखौ ना उन्दुदो नै दासो फैदों आङो 12 मिनिटल'सो जादों 13 मिनिट जासिगोन उन्दुथ'वा दानो निजोम पिस चेनेल हेलौ हाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गासैखौबो दै आर्जेन्ट दं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दै खुलुमहरबाय दै बेनिफ्राय मार्जिला बे मा बेलै ना दे ओंखामबो जायाखै आं मानोथो जायाखै ओमफ्राय माथो खबरबो गैथारला दाना गावसोरानो लेबेल गोजा मा बुंनो आंखौ रावबो खबर लाग्रायानो गैया आरो आं रावखौबो फन हरनो टाइम मोनालै बिराद बेस्थ' थायो ओमफ्राय न'आव थानायबाथ' मा बुंनो गासै मानसिखौनो खबर लानो हागौमोन खिन्थु दा मालाय जायगायाव थानायालाय अबाव नङा होमबा बिदि जायो आरोना आरो नोंथांमोन बायदिखौ आं माबोरै खबर लानो बिदि जायो आरोना नोंथांमोना जुदि हरग्राबा माने जेनेबा बिदि आकाश चेनेल वाट्सएप लाइक डान थेंक इउ गुड इभिनिं देरा स्वीट ड्रिम अके सुरज मोजाङा गोजाङाखै नामा मानो गोजाङाखै सुइटार गानदोंथ' बेनिफ्राय गोजांदों सुरज नोंथां निजोम पि चेनेल बहानि जाखो फ्रेन्ड आङो माबानि बाक्सानि ओमफ्राय थायो गवालपारा बेनिफ्राय मार्जिला मिनिदों माखौ मिनिखोब्रा मार्जिलाया माखौ मिनिखो सोलायोमोननो कैसे हो जान मैं अभी वर्तमान ठीक हूँ ठीक है आप कैसे हो बताओ तो सोमदोन बसुमतारी माजों जाखो खुगाजों खुगाजों जादो सोमदोन नोंथां ओमफ्राय मारिला इस्लारि माथो इउटुबनि माबाखौसो हरबाय आकाश चाइनिज फुड प्लिज टेल मी माय नेम प्लीज टेल मी माय नेम आपका नाम आकाश उड़ीसा PLB उड़ीसा में आप रहते क्या काबाय मर्जिला इस्लारि निजोम पि चेनेल हाबा जाबाय नामा 80 बोसोर जाबाय आं हाबा जानाय आकाश चेनेल मुझे अपना रिटर्न किया हो नहीं बोलो आपको रिटर्न किया है मैंने फिर भी आप सुनाई नहीं दे रहे क्या काला है क्या आपका कान व्हाट्सएप नंबर प्लीज दे नो नहीं दूंगी नंबर देना इतना आसान नहीं है भाई अपना नंबर को डायल करो और लास्ट जो 2 नंबर है ना आठ नंबर को दे दो आपका और बाकी लास्ट में जो नंबर है 2 उसको ऐसे दूसरे का ऐसे नंबर दे दो हो जाएगा वही नंबर डायल करने से हो जाता है इसे आई लाइक यू आप रोने से भी कोई मतलब नहीं है मेरे से मैं नंबर देने वाली इंसान नहीं हूँ पागल मत कर मैं तो पागल नहीं क्या है ना मैं तो अपनी चैनल से लाइव में आ रही ना वो दूसरों मेरे सब्सक्राइबर लोगों के साथ मैं बात करने के लिए अभी आई हूँ थोड़ी ना मैं नंबर देने के लिए आई है आपको गाबदों नामा नोंलाय दुखु सिन्था नुदों नोंखौ बारा सिन्था जानो नाङा देहाया खद सहायनो गोनां जायो गाबाखै मानो गाबलाबायनांलाय गाबो गेजेर गेजेर गाबनो ओंखारो आरोना दाख्लैनि घटनाखौ गोसोखांबानो नुबानो मबाइल बोखोबानो नुयोना
और किसी का नंबर मत बोलो डेरा। अपनी मामा से मांगे जाओ घर में। मामा मेरे को नंबर दे दो ऐसे बोलो। मैं अच्छा नहीं लगती ऐसे बार बार बोलने से, मुझे बहुत कुछ आती है। निजम पीछे आकाश नंबर चाहिए। हाँ निजम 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 पीछे आपको नंबर तो उसको दे देना, वो शांत हो जाएगी। we have perfect bah टाइप खालामद्रामोन दालाय मानथो इंग्लिश बुङो दे। आंथ' इंग्लिश रोङा ना, आंथ' फरायै मानसिसोना। दिनै एन्ड्रइड मबाइल लानानै ABCD बेवहायनो दंखायो, 1 2 बेवहायनो दंखायो, बेखौनो नायै दिनै बेखिनिखौ रोंदों। नोंसोर बायदि मर्जिना बायदि आङो माबा इंराजि बा इंग्लिश आं रोङाना, टाइप खालामनो रोङा होनदों। दिनै मानि इंग्लिश बुङो, एसेबां थगायनो गोनांथि गैया। मानसि जोनोम लादोंबा एसेबां थगायनाय माबायाव थांद्रायनाङा। आप 1K कंप्लीट कब किया आप? मैं भी पता नहीं कब 1K हो गई। मैं तो ऐसे होंगे, ऐसे इतनी जल्द से जल्द 1K होंगे, मैं खुद को पता ही नहीं चलता। लेकिन सभी लोगों का प्यार मिल गया, ऐसे हो गई। चाहिए नंबर, ठीक है, थैंक यू। नहीं चाहिए, थैंक यू। इस बोलो माने आकाश रियली सॉरी सिस्टर। ओके ओके ओके। निजम पी फूट हो गई क्या? निजम निजम पिछनल सिस्टर आप ऐसी सा थंबनेल और वीडियो और अच्छी एडिट कर लो वीडियो। सिस्टर सिस्टर आप ऐसी ऐसी से थंबनेल और वीडियो और ऐसी एडिट कर लो वीडियो। सिस्टर ओके। गोमजोर आकाश नाम्बार साइकेल नांलानो गोमजोर ओरैनो बुङो दै। आंनि गोसोखौ नायदो, गोसो नायग्राबाथाय दुनियाव गोबां मानसि माने गोसोनि रोखोम माने मानसि थायो आरोना। गड बेस्ट उइ फ्रेन्ड। दिनैसो मोगथाङाव फैद'। दिनैसो नोंनि बाथ्राया, नोंनि बुंनाया रियेल फैदों दिनैसो ना। न' बुंदों आकाशा। निजोम पि चेनेल भेरि कुल नामा? भेरि कुल भेरि कुल। ओमफ्राय बाराद्राय बिदिनो गोजान जायोबा लोमजानो नागिरखायो आंखो। एनि टाइम गुदुं नांगौ आरोना, होमबासो। उन्दुनोसै होननानैथ' मुजाखौबो खुलिबाय, ओमफ्राय निउस दसे नायनो होनबाय, ओमफ्राय निउस नायखांना आरो गोसोखांलायबाय लाइभखौनो फैनोसै नामा, बिदि आरो बिदि साननानै फैबाय आरो। सिस्टार है मेरी दासो बिदि बुंदों आरोना, सिस्टार है मेरी। ऑल फ्रेंड रियली सॉरी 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 सॉरी। ओ मेरी दिल क्या बोलती है इसको, मैं ऐसे से हिंदी नहीं आती। आकाशा खुलुमबाय ओरैनो बुंहरदोंमोन माने, जेनेबा मानसिफोरनि गोसोखौ नायदोंमोन आरो। जोंना माबायाबो नायदोंमोन आरो आंखौ, मिर्जिना ना मा निजम पि चेनेल। आकाश अके ब्र'। आकाशखौ निमाहा होबाय, आकाश नोंथांखौ निमाहा होबाय दै निजोमा। गोमजोर आकाश क्या हुआ तुमको? आकाशखौ सोंबाय आरो, आकाश नोंखौ सोंदों गोमजोरा। आकाश क्या हुआ तुमको? सोंबाय करसि। सोंबाय करसि दै आकाश। गोमजोरे कि हुइसि?
आपको बोले यूट्यूब सब फ्रेंड और सिस्टर है और ब्रदर भी। हाँ हो ही तो, फिर भी आप नंबर मांग रही है ना, इसलिए पूछ रही है वो गमजर ने। मर्सिना इस्लारि मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखो माने मर्जिनाया बर'खौ रोङा आरो अनलि इंलिस गोजा। मोजां बड'लेण्ड थानानै बर' रोङा। गुड बय। दालि खोन्थाखाबाय दहायनो। येस आकाश होनबाय, निजोम पि चेनेला येस होनबाय। इलाय मा बुस्थु ओरै आं ओरै रोङा। मानसिफ्रा फट' चेन्ज जायो ओरै खालामना, आं चेन्ज जाफिननो बायोलै। निजोम पि चेनेला लाजर बिदिस गोमजोर आकाशा बोरैबा सानखाबाय नोंखौ आकाशा बोरैबा सानखाबाय नोंखौ मा बोरैबा सानखोबा? आजोलायाव बबाव थांखो? खारफिनबाय दै, मस्थ' बोरैबा खारो मानसिया। निजोम ब्रादार नमस्ते। नोंखौ नमस्ते खालामदों निजोमखौ। दावगानाय इदि जायो। हाग्रामाया इदि खिथिनोसै आं। बे प्रमदा मा खिथियो दा? बेखौ खिथिया। निजम पी चैनल आकाश दान क्या है आपको? आकाश गमजर सिस्टर रेली सॉरी। आकाशा खुलुम हरखाबाय नुवाखै नामा? नोंखौसो खुलुमहरदोंब्रा, बुजियाखै नामा नोंबो जाम्बा गथ'। I am support all Assamese brother and sister. তুমি আপুনি অসমীয়া নেকি? অসমীয়া যদি অসমত থাকি কিনে কিয় অসমীয়া কথা কোৱা না? কিয় হিন্দী কৈ আছে? মই হিন্দী নাজানো, মই পঢ়া শুনা ছোৱালী নহয় ন, সেইকাৰণে মই হিন্দীও নাজানো, ইংলিছে নাজানো, আৰু অসমীয়াটো থৰা জানো, আৰু বাকী बर' জানো, আৰু সেয়ে আৰু মোৰ জানাখিনি। अके आकाश अके। मा ओंख्रि जाखो? बिरदाव फैदों जोंहाहाय। बिरदाव बोरै खबर? दालि ओमफ्राय पनिर आलु गाजर ओमफ्राय बिट बिरदाव। ओमफ्राय नोंस्रालाय माजों जाखो? सब्रेन दङ ओइ होनदों, दासो ओइ होनलायबाय दसे गोमाथ'नानै। मा जाखो? I'm on duty sister cooking for Chinese food थ्री स्टार में आप कम करते हैं, इसलिए दूसरी जगह में रहते ना, इसलिए आप आसामीज भाषा नहीं बोलते ना। गुड ब्लेस यू एंड योर फैमिली सिस्टर। अके मोर फेमिली नायदे बर्थमान मोर बाहेराव थागौ। बिरदाव गोथाव दे। गोथाव नङालै बारा, आं दालिखौ मैगं होननानै बुङालै। हर सान दालि नङाबा दिनानो खाना होननाय बायदि। मा रानि राजा हरखोलाय मोरजिलालाय? गुड नाइट, नाइस टु मिट इउ अल। निजोम उन्दुनोसै नामा नोंथाङा? दानो उन्दुयो नामा? दे उन्दुनो ओंखारबायबो, उन्दुनो टाइमबो जाबायना। आं अन्ध्र प्रदेशआवसो दं। जोंना बयलारजों बायगन बिलाथिमोन। नंगौ नामा? आरो मोनसे खोथा, चिराङाव जेरै मा होनो माबा न' बायदिसिना सेफायजोबदोंमोन ना, ओमफ्राय
नोंसिनिथिंबो मालाबा जागोन खोमा होननानै आं सानफ्लांबाय थादों आरो गिर्दाव नोंसिनिथिंबो जागोन खोमा होननानै बे घटनाखौ सानफ्लांबाय थादों आं I am really like your city Assam thank you आकाश जिला मा हरखोलै मेगन थेलायथारबा आंखौ मेगन गिदिर गिदिर नुदों दे मेगन गिदिर नुदोंबालाय थेंक इउ दानो थांनोसै नामा ब्रा निजोम उन्दुनो ओंखारबानो ओमफ्राय आकाश निजोम ब्रादार सापर्ट प्लिज हेल्प मी ब्रादार हेल्प बिबाय आकाशआ गिर्दाव जोंना NOC लेटार मोनखानाय नंगौ नामा दे जायाबाथ' मोजां मोन आरो सानफ्लांदों आरो आं नों गोसोआव ओजोंहा बालायसिन जाखानाय What food eating favorite Chinese sister मैं चाइनीज का खाना नहीं पता क्योंकि मैं हमारे जो बोरों का सब्जी है ना वो बहुत टेस्टी है इसलिए बोरों का सब्जी अनला दाउ और अमा और नारजी है तो बोरो আমার बोरो फेवरेट আর না সেইকাৰণে সেই দুটাক মই বেছি ভাল পাওঁ সেই আৰু মই হিন্দী নাজানো সেইকাৰণে মই আছামিজ ক'লোঁ দেই বেয়া নাপাবা they will like me okay मर्जिला दा मोदलासो नांसै मर्जिलाखौ गारनानै मोदला इस्लारि लादो अके जि आकाश होनबाय निजोमा निजोम आकाश नोंखौ निजोमा अके जि होनदों बुजि मोनबा मोनाबा थाथोंसै सुरज उन्दुनोसै आंहा माइनाव हर थौबाय बाय गुड नाइट सिस्टार अके सुरज आदा निजोम गोमजोर होनदों निजोमा गोमजोरखौ होनदों गोमजोर होनदों बाय बाय सिस्टार अके बाय बाय टेक केयर आई एम ऑन ड्यूटी रेस्टुरेंट अके अच्छा जी करो 2006नि सिगांनिया जेबो जाया जोंना 1996 निफ्रायनो जागायजेनदोंमोन नंगौ नामा मोजां दे अमा बेदर आरो बोरमा बेदर जायो आकाश बोरमा बेदर जायाखै आं इभिनिसो लाबोबाय दं मर्जिला गाबबाय गुंग्राय ओंखारबाय गाबबाथ' गुंग्राया फैखाथारो गाबनायनि लोगोआनो गुंग्राय होननानै बुङो आरोना मोदैनि लोगोआ गुंग्राय होननानै बुङो अमर रंपि हाय माय फ्रेन्ड हेल' माय फ्रेन्ड हेल' कमेन्ट नायनो गोना सालायनांबाय मैं गुलाब जैसे नहीं हूँ ऐसे मत दो शर्माती मुझे बाजैया रायाखैना नोंखौ बिदि चेनेलाव माबा फैबोला राया ओमफ्राय ओरैनो हेलौ बुंबाय थाबा अमर ऐसे मत ओके गुड नाइट बिरदाव अमर 143341 मैं उल्टे से बोलूँगी ठीक है 341 और 431 413 हो गया ना निजम पी चैनल आकाश आप कहाँ रहे वाली आकाश आपको पूछ रही है निजम ने
अब कहाँ रहने वाले? अमर रंगपी, अमर तो कार्बी है ना? अमर कार्बी है ना? कार्बी ऐसे लिखती है, रोंगपी ऐसे। बताओ तो थोड़ा। गोमजोर आं आदानो र'। मा आदानो र' इलाय? मार्जि नाइस लारि। और डांस फ्री नाइस। है आं इंराजि मिथिया। आं आदानाव होनदों। मा आं आदा? आं एदावनो होनदों नामा? सोरखि एदावनो होनलायखो? I love you, Sona. I love you, Sona. Omor, I love you. Omor kesan dah. Macam dulu kerang kle. Macam bila penteresan mata kaya. Sebi bodoh. Nei mata abu pagli su. Abu pagli dini segera sudah horny dosteo klap engkerbi beli. Biar benar ya bodoh. Oke. Das ang habu. Oke mojan jalan fini. Bidi dah kalau fini angker angker orang kintu dah kapu sini kita fini. Murid bidi ragan kaya ragan itu. Mezau deh kutu. Mezau siapa tu? Sebi bodoh mangkri jaka. Mezau tu. Mau apa? Sipal sah. Kuna sipal. Itu ekuna pura. Kali ekuna. Mita cuma bersa. Boleh sah. Oh, boleh sah. Hat nak kabiu ini terlagi. Sebi bodoh ada pagi ni. Ada pagi na apa pagi? Apa pagi yang apa pagi? Dinilai ma angkri saya bo dali. Angkri sengna janya. Udah dali jagai. Mitkan kita kan. Ibe. Alu, gazor, beet, in fry, paneer. Ideal. Mana bena? Sana. Ina. Ibi. Ibi. Ang naik HS exam dong 20 udah oke soben मोजां yoban जाबाय दे थांदो दे इदिबा दे गोमजोरोमबाय आंखौ फाग्लि नुबाय खोमा आरो खायसे खायसेथ' आंखौ जाम्बिसो होनदो
जाम्बि बायदि माबायदि जायो मिथिगौ आं दिनै लाइभआवनो खोन्थानोसै मस्थ' जायखिजाया मबाइलानो जा केमेरायानो जा जेनेबा बेवहाय सिगाङाव दोनबाय दोननानै बखिबाय थाबाय बे आंगिनि खामानि ओरै सिगाङाव दोनबाय दोननानै ओमफ्राय हारसिंनो बखिबाय थानांगौ फाग्लि बायदि बेनोथ' आंगि बायदि सिस्टेम जालाङो आंनिया ओइ माबायानो होनदों आंखौ बेयाव दङ र' मार्जिना इस्लायानो होनदों आंखौ आंगि बायदि नुयोना आंखौ भिडिअ बानायबा मस्थ' सिगाङाव दोनबाय रावबोआनो गैया मालाय प्रमदआ ओइ गोदोर जौस्राङाव थांनानै ओरै होननानै बुंजोबनोसै मालाय आंबो थानायबा सिगाङाव नायग्रा थानायबा बुंगौमोन मस्थ' मबाइलाल' हारसिं थानाय मबाइलानो आइयाव हारसिं थायो बे हारसिं बखिबाय था दा आंगि भाब जालांबा जायो ओंखायनो आंगि बायदि आं जि हारसिं गोसोखांना मिनिबाय थानो लंकि गुड नाइट मा लंकि जाखोलै अ लावगि होनखो ना मा लंकि होनखो आं मिथिलानो जायखिजाया लंकि होनना फरायबाय आं निजोमफि चेनेल मा हरखो मेगनाबो आंनिया मोजांथार एबि आइ लाभ मि इबिखौ मोजां मोनदों मोजाङानोखा जोंना जेबिबोथ' फाग्लि नङालै सुपार खालामदोब्रा आंखौबो गथ' सापर्ट खालामदोब्रा आंखौबो लोगोफोर जोंहा निजोम बि चेनेलखौ गासैबो सापर्ट खालामना होदो दे बड'लेण्ड आइजोखौ अनोब्ला आरो बेनिफ्राय जेबि बड' मा होनदों आब' आंखौ साइकेलनि रेन्ज खालामलाय आब' साइकेलनि रेन्ज माबायदि खालामगोन आंखौ साइकेलनि रेन्ज खालामनानै माबायदि खालामगोन नोंगौलै गोमजोर मार्जिना सिअर आंखौ मार्जिना बेंग्रा बायदि नुयोनो ओमफ्राय आंखौ आइ लाभ इउ थायो नोंनि आइ लाभ इउआ बादि ओरैनो आइ हेट इउसो होनना बुङो ओरैनो आइ लाभ इउ ट्राइ खालामफ्लाय आंखौ बेंग्रि बायदि नुदों मस्थ' नै दाबो नै दा लाइभ होगासिनो आङो ओमफ्राय ओरै मबाइलखौ सिगाङाव दोनबाय ओमफ्राय लाइभ होबाय थाबाय ओमफ्राय गावनि खुगा गावनि मेगन गावनि गन्थं गावनि मुसुगुर गावनि खानाय गावनि आखाइ गावनि गासैखौबो गावसो गाव नुबायदों सिं सिङाव माइखौ बेंग्रि बायदि ना मानो खिन्थु बुङै ओरै होननानै फिटिं जानोसै ओमफ्राय मबाइलखौ दोननोसै अन खालामनोसै बखिबाय थानोसै नै ओमफ्राय प्रमदनि बायदि राव बुंनो गोनाङा ओमफ्राय नोरोम जाफिनसै जानानै बेंग्रि बायदि बुंसै आंखौ बेंग्रि बायदि बुंदों निजोम बाय मा रेन्ज साइकेलनि रेन्ज होनदों आंबो खेबसे रायलायनो सानदों हेया माथो टमिबो दंलै माथो आब' नोंगा टमिबो दं इमि आंनि कमेन्टखौ नायासै नोंनिया खदाय इदिनो आंनि कमेन्टखौ नायाखैल' जायो इनका बयखा इनका बयखा गारिनि रेन्जलै माबार बानायदो दे अके र' बानाय मेसेजासो दाजाबायबा मेसेजासो दाजाबाय
Second. Masa ka ba ang misalali? Matidili sa gusto ko. Mata ko. Ito na. Ang renglali. Sering komentar. Inyan tangkang bani. Masa katay. Mutilaro. Matu nang matu frangka. Jebi budu I'm sorry day. Mai bakam label. Ro. Sorry. Masa ke. Rodai jebi ma kawala atang. Mobil apa sih duk sabi dulu. Ma selang deng. Ini ya. Sudah hui. Mara sabi dulu. Rodai jebi. Angkon citra kalau mau nanti. Takli beri kalam dong. Jalan. Itu kan. Ang mobil barat nira deh. Iperbedik ang live barat pilih saya benarnya. Sampai ikan YouTube kipsi search mana. YouTube pasti kan sih kebetulan jadi nai. Masih berani. Tala. Mayaव थुनांगौमोनथाय जेबि बड' प्लिज खोन्थालाय आं एसे रोङालै बारा बेफोरबायदि खालामफेराना ओमफ्राय दाख्लै गोमजोनिखौ बोरै खालामखो ओमफ्राय माबाफिननोबो रोङा जाहैबाय
रोंला आं गोमजोनिखौ खोमोरफिननो रोंगोन खोमा मानसिफोराबो गैखाला ओमफ्राय थांगासिनो रेडमिखौ खोमोरफिननो हाबाय आं रोंसिगोन माबानिखौ थुना होबावनो खनसे जाबाय खोमा र' माबानिया जेबिनिया जेबिनिया जाबाय नोंनिखौ खोमोरफिनबाय आं रेन्जखौ जायोना जाया ट्राइ खालामदों आङो नोंलाय मानो रेन्ज नांगौ दोननोसै आं